बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामनि चराइदेव जिल्लायाव 90 बोसोर गोजाम माहारियारि फिरफिला मोननाय जादों। मैया भारतनि 76थि उदांस्रि सानाव गोलाव बोसोर जानाय गांसे माहारियारि फिरफिला मोननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला चराइदेव जिल्लानि बेंगोनाबारि हरुपथार गामियाव 90 बोसोर गोजाम भारतनि फिरफिला मोननाय जादों। बे 90 बोसोर गोजाम फिरफिलाखौ नायनो थाखाय सुबुंनि बाना जायो। डक्टर अनजालि दैमारिया बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। समाज सिबियारि गोख्रों आइजो दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारिनो राभा असम अट'नमास काउन्सिलआ आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि बिथिङाव जर'खा बिहोमा होनायनि थाखाय देग्लायनि बगेजारि बाय बान्थाखौ होदों। मैया गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनय गेलेग्रा फोथाराव खुंनाय 76थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव डक्टर अनजालि दैमारिनो बान्थाखौ गथायो राभा असम अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभा बिथाङा। बे बान्थाखौ मोननायनि उनाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङा राभा असम अट'नमास काउन्सिलनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे मैयानि साना जेब्लाबो गोसोखांथाव जानानै थासिगोन होनना फोरमायो। अख्रां सायाव भारतारि आइजोफोरनि गोहो। दानि मुगायाव आइजोफोरा गासिबो बिथिङावनो दावखोगासिनो। आइजोखौ गोहो गैयै साननाया जोंनि गेदेर गोरोन्थि। भारतावल' नङा बुहुमावनो आइजोफोरनि गोहोखौ नुनो मोनगासिनो। रिपर्टनि बादिब्ला भारतआ बुहुमनि मादाव बांसिन आइजो पाइलट सोरजिनो हाग्रा हादर जानो हादों। दायो भारतआ बुहुमनि गोहोगोरा हादर USA आरो UKनिख्रुइबो बांसिन आइजो पाइलट सोरजिनो हानाय हादर जानानै दं। अल BTR गावबुरा आफादआ फैगौ 22 आगस्तनि आगोल सोमावसारनायनि गोख्रों हुमखि होदों। मैया भारतनि उदांस्रि सानाव माहारियारि फिरफिला बिरहोनायनि उनाव क'क्राझार जिल्ला गावबुरा आफादनि आफादगिरि बिरहां मोसाहारिया गोख्रों बिबुंथि लाखियो। 15 आगस्त भारतनि उदांस्रि सानाव बुंनांगौ जेबो गैयामोनब्लाबो गावबुरा आफादनि जानानै गोख्रों बिबुंथि होनांदों होनना। BTCनि उनाव BTR मोनफैबाय। BTRनि समाव सरकारा गावबुराफोरनि मोनथायखौ दिनैसिम सुफुंना होआखै। गावबुरा आफादनिफ्राय EM रन्जित बसुमतारीखौ खनबा लोगो हमनानै रायलायहैनायनि उनावबो दिनैसिमबो बिथांनिफ्राय जेबो फिननाय मोनाखै। लोगोसे मेम'रेन्डाम DCनि आखाइजों प्रमद बर' बिथांनोबो खनथाम दैथायहरनायनि उनावबो गावबुराफोरनि बागै जेबो सावरायाखै। गावबुराफोरा गोदो गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो थाइसे करिखांनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव बयनिफ्रायबो बिनानै खेन्दा सहाय हरदोंमोन। नाथाय गावबुराफोरनो माबा मोनसे होनांगौ होनना आसा होदोंमोन। नाथाय दिनैसिम सरकारा मोननै मोनथाम थांब्लाबो सुफुंसारना होनाय जायाखै। लोगोसे फैगौ 22 आगस्तनि आगोल सोमावसारनायनि गोख्रों हुमखि होयो अल BTR गावबुरा आफादआ। मैया गुवाहाटी खानापारानि खानापारा गेलेग्रा फोथाराव भारतनि 76थि उदांस्रि सान फालिनायाव 200 समायना बर' सिख्लाफोरा मोसानाय दिन्थिफुंदों। 200 बर' सिख्लाफोरा समायना बर' हारिनि गाब गोनां दख'नाजों बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंदों।